दैखरनि थाखाय नांगौ बेखायनो जोङो बे अन्थाइखौ रोगाना लांसिगोन जाय दुखुथिया लेबार मावग्राफोरजोंबो लोगोसे जों खामानियाव रावबो उन्दै गिदिर गैया जों बयबो समान दे जों बाननोसै दे फैदो जों अननानै दे दे नङाबा हारसिंबा गिदिरथार अब्लाबो जोङो इसोरनि अनगायै जोङो बेखौ बे गिदिर बिबानखौ जिसुनि बादै जों बाननानै फैबाय आयाब्लाबो इसोराबो दिनै गिदिर दंफांखौ बाननानै गोजौ खालबारि हाजोआव लांदोंमोन आङो दिनै जिसुनि अनगायै खामानियाव मावनायाव दुखु सैनो थाखाय आङो बे गिदिर बिबानखौ बानदों आरोबाव मालायनि थांबावनोसै बे दैखरनि थाखाय खामानि मावनायाव दैखराव जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गोबां जायगायाव आयरन दं बेनिखायनो जोङो फिल्टार खालामनो थाखाय बे बालाखौ जोङो जावनाय जादों जोंबो मावो बिदिनो मिलायनानै थाङो हाजिरा साजिरा मावनानै जाखायो जय समानजों जों मावनानै सामफ्रामबो जों मावो बिदिनो मिलायनानै थाङो आरो जोङो ख्रिस्ट'आव सिबियो ओरैनो मिलायनानै थायो बयजोंबो हारसाबाबो बर'बाबो आदिबासिबाबो बयबो मिलायनानै जानानै थानांगौ आरो जों बिदिनो संसाराव थानानै जानांगौ बयजों मिलायनानै जों खृष्टान बयखौबो जों गैया जों बिदिनो थांबाय थायो मानसिजों मिलायनानै सामफ्रामबो जों बिदिनो मिलायनानै फैयो थाङो मावो आरो जाखायो आरो जोङो बिदिनो बयखौबो मिलायनानै संसाराव थानो हायो आरो बिदि आदसा दिनै आंबो दिनै जाय अनजाग्रा बिथाङा सासे नोंथाङाथ' सासे इसोरखौ सिबिग्रामोन ना सासे काथलिक बेबायदिनो आं नोंखौ जेब्ला अदालगुरियाव फैजेननाय समनिफ्रायनो नोंखौ खामला मावनो जानाय नोंनि बिदाजों लोगोसे आंनावबो फैनाय बे समाव आंनाव नोङो इसोरो दैखरबो जावफैदोंमोन ना दैखरबो बे समाव आंनियाव दैखर जावफैनाय समाव आं नोंसोरखौ बे खामला एबा मुजिरा होननानै इसोरखौ माबाफोर दुखुफोर होदोंमोन नामा ना होआखै न'नि बायदि साननानै जोंखौ जाहोदों लोंहोदों मालाबाबो टेबोल गंसेयावब्लाबो जों ज' जादों जों जेखौ जानो बेखौनो जादों बेखौनो होदों बेनिफ्राय नोङो बिनि उनावबो नोङो मालाबा ख्रिस्टमासफ्राव आरो गुबुन दिनफ्रावबो नोंनि फेमिलिखौ लाना आलासि जानो फैदोंमोन नामा फैदोंमोन लेंहरदोंमोन आदा आरो जाहैदों आरो जों बिदिनो जानानै थांदोंमोन दिनै आरो आंनि न'खराव नोङो बेबायदि खामानि मावनो फैनायाव आंबो नोंसोरजों हेफाजाब होनो थाखाय आङो लेबार मावनायाव नोंसोरो लेबार मावनायाथ' आङो लेबार मावाखै नाथाय न'खरनि हिसाबै बिथांमोनजों एखे सासे इसोरनि फिसा जानायखाय आंबो दिनै बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय आं बे लेबारनि खामानियाव मावफादों
सानसे समाव आंबो बेबायदिनो लेबार खामानि मावदोंमोन सानसे समाव आं आगोलाव गोदो बेबायदिनो आंबो खामला मुजिरा मावजानानै बेबायदिनो लामाफ्राव रड बानायनायफ्राव आलाखाथि लुनानै बेबायदिनो आंबो जिउ खांबोदोंमोन दिनै बै समखौ गोसोखांनानै जाय दुखुथियाफोर लेबार खामला मुजिरा मावना जाग्राफोर फैयोब्ला आं बिसोरखौ जोबोर अनो नाथाय अनब्लाबो नाथाय आं बिथांमोननो थोजासे होनो हाया दा बिथाङा सासे नोंथांनि नामा मा नाम मानुवेल बारला मा आदिबासि ना सावथाल आदिबासि सावथाल बर' जोंनि जायगायाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गासैजोंबो गोरोबलायनानै जों अनलायनानै बेबायदिनो जोङो इसोरखौ खुलुमो ना जों रावखौबो मुगैलाया बै हिन्दु बै ख्रिस्टान बै बापटिस्ट बै लुथारियान एबा बै हारसा बै बर' एबा बै आदिबासि बै सावथाल जोंनि गेजेराव बे दाङाबाजिबो जाया बेनिखायनो नों मा लुबैयो बे जोंनि जायगायावल' नङा गासैयावबो जोंनि बे बिटिसिआव जेरै गोबां माखासे दाङाबाजिफोर जानाय जोङो ना नुदों एबा जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों बिथांमोनाबो जाहाथे बेबायदिनो जों दा बर' हारिसानि गेजेराव आदिबासि सावथाल बर'नि गेजेराव अनलायनाय गोरोबना थाथों बिदिखौ नोंथाङा लुबैना लुबैया लुबैयोना बेबायदिनो खामला मुजिरा मावनानै जाग्राखौ नोङो बबेबा जायगाफ्राव बिदिनो खामला मुजिरा मावना जानायफ्राव सोरबा मालिकफ्रा नोंसोरखौ माबा दुखु होबायमोन नामा होआखै बिसोरबो अनो बिसोरबो अनो दा बेजों लोगोसे नाथाय नोंसोरजों खामानि मावफाबाय बे खामानि मावफानायाव दा बिदिनो सोरबा न'खरनि मानसिफ्राबो मावफायो जानो हागौ ना मालिकआ मावफायो जोङो लोगो बायदि ओंखायनो अनजायगाफोर इसोरनि गासैबो मावनायजों आखाइ दं आथिं दं बे गासैबो इसोरनि होनाय बे इसोरनि होनाय आखाइ आथिंखौ लानानै जों बयहाबो मावनो गोनां जेरै जिसुआबो इसोर जानानै गावनि बिफा जसेफजों बे कारपेन्टारि खामानि मावदोंमोन ना बेथ' इसोर होननानै गावखौ बियो मालाबाबो जिरायना थायाखै बिफाजों बे दंफां रेन्दा होनायाव मावफादों इसोरनि बिफा जानानै जसेफआ बे खामानि मावासा थायाखै बेबो दंफां मिस्ट्रिनि खामानि मावदों आरो गावनि न'खरखौ बे हावरिया न'खरब्लाबो खामला मुजिरा एबा टेबोल चेयार बानायनानै बेबायदिनो न'खरखौ खांदों आइ मारियामाबो बेबायदि मोजांथार सि सुनानै न'खरखौ गावनि फिसा जिसुखौ आरो अनदों फेदेरदों फोलावदों बेनिखायनो बै संसाराव जों गासिबो खामानिया उन्दै गेदेरनि नङा बे नोंनि बे आंनि नङा गासैबो समान बेनिखायनो जों गासैबो समान गोसोजों अनलायनानै जिउ दानो थाखाय आङो नैबे माव दिन्थिनि गेजेरजों फोरमायहरो अनजायगाफोर जोङो रावखौबो गेदेर उन्दै खालामा जादों बे दाहोना बे रुवाथि बे खामला बे मुजिरा मावग्रा आरो बे गोनां बे गिदिर बिदि साना जासे गोनाङा खायसे गोबां हावरिया मावग्रा लेबारफोरखौ गोबां नासयग्राफोर दङ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों सिनेमा थियेटारनि गेजेरजों नुयोना नाथाय जों बिदि जासानो गासैबो इसोरनि फिसाफोर साननानै जों बयबो अनलायनानै मावनानै जोङो जानो नांगोन आरो थांना थानांगोन दा बेनिखायनो आरोबाव नै दान्दिसे उनावहाय नोंथ' बे बर' रावबो बिराद मोजां रोंगौ माबोरै रोंखो नोङो आं सिगाङाव बर' दंखाजोबो नामा बर' दंखायो जोंना गामियाव दङ आरो उन्दैयाव आंना लावखार थादोंमोन आदसा बाहायनो रोंबोदों नोंनि आदायाबोथ' रोंगौ बेनिफ्राय गिर्जा प्रार्थना होनायावबोथ' बर' ख्रिस्टान जाबाय आदसा मोजां इसोरखौ दा अब्ला हिन्दुमोन दा जोङो अब्ला इसोरनि अननायजों जों दा बेखौ दे दिखांना लांनोसै जोङो दे दिखां दे जोङो आंबो दिखांनोसै दे इसोरनि मुङै बे गिलिर बिबाना जिसुनि मुङैसो बेसेबांबा गिलिरब्लाबो जिसुआ बेनिफ्राय देरसिन क्रुसखौ बाननानै थांदोंमोन आंनि बे दुखु सैनाया जानो हागौ बै जिसुनि दुखु सैनायखौ लानानै आंबो बे दुखुखौ सैनो थाखाय बानदों नाथाय बेनिफ्राय बांसिन दुखु सैनांगोन जेब्ला जों पाप मावनानै नरकआव थाङोब्ला बेनिखायनो दिनै आङो बे जोंनि खामानि मावग्रा जाय बिथांमोनजों लोगोसे आङो बे बिबानखौ बानफानायाव आंहा गोजोननायसो मोनदों आरो बे आंनि माखासे जिउनि जारिमिनफ्राबो आंनि पापफ्राबो बेजोंबो निमाहा मोनथों आङो बै गिलिर क्रुसखौ बाननो हाया नाथाय बे बिबानफ्राबो मोनसे क्रुस बेनिफ्राय नाथाय मावनाय जोंनि पापफोरनि बिबानफ्रा गिथाव बाथावसिन अनजागा लोगोफोर दिनै आङो बे मोनसे बिबानखौ बाननानै फैनायाव बाला अन्थाइखौ बाननानै रोगानायाव आंहा जोबोर गोजोननायजों आं इसोरखौसो हामबाय होयो इसोरनि मुङै गोजोनथोंसै